एडिसी चंगबारी पायै सीएमनि समायतांमानि यागुलतिनि जुन तालनि थामसालमारि स्रांसल महारानी चेलागां बुमा बदल तै लोकुरक टीटी एडिसनि कताल सीईएम रोनियल देबबर्मा तै ईएम सिके जमातियानो बरम याफालायखा आबोबाय बाक्सा नांकुकमानि कगलाम सालायखा बरम याफार थानियो तंग TWF सेंट्रल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट बुधलक्ष्मी देबबर्मा TWF सेंट्रल कमिटीनि मेंबर रतिबाला जमातिया फुलो बती रियांग खबुई महारानी चेलागां आमचेनी लुकुरक हामबाय पुला सिनि मीडिया रखनो तामनि हिंके संतिनिओ फाइलेमा हिंके अमाहाय सिनि विशेष का निगानावो तंगो सिनि महारानी चेलागांनि 21 महारानी चेलागां कन्स्टिट्यूशन नि सिनि बुकुकसं सिनि फुलबती रियांग ताई तंगा निगानावो सिनि सेंट्रल नि TWF सेंट्रल मेंबर रतिबाला जमातिया ताई मुतंगा नि बुकुकसं जो तबो बरखे महारानी चेलागांनि इंगे तिनि विशेष के सिनि सार सिके जमातिया एजुकेटिव मेंबर TTADC एडुकेशन नि बंग बरम रनानि ताई मालायतै इंगे सिनि सार चिफ एजुकेटिव मेंबर सिनि बरम गुना रोनियल देबबर्मा बरकनो किसा बरम या फालायनि फालायजाक इंगे बरक जनो विशेष के इनवाइट खायहका स्पेशली आं बाय ताई सिनि रति बाला जमातियानो जोंमा हेके फाइ सकालेजाक बेलायखनो जों खातुंखा तंथका बराय बाक्सा पाल के जों तिनि सारसङै मालाय बरनो जों बरम रिमामनि बागै आमनो अबनो इलेक्शननि परे जों बरबायखे मालाय मांखा ते बरम रिमांखा आमागि बेलायखनो तंथका बरनो मते बा हामाया फारो जुबाथं अमा हेकेनो सिनि एदिसे हापां नायथक खलाय सामु ताङै थांमानथं ताइसो सुबाय मानथं बहाय बर रखनो अबाहाय विशेष के महारानी चेलागांनि सिनि बुकुक संनो सिनि TWF नि बर बेलायखनो स्ट्रं बरक विशेष के सिनि सार सिकेनो पास खलाय रहथानि बेलायखनो बरक बरनि कलमति खिखलायमानि तंगो बरखनि 12टा रक बाजिलाय फानो आवाहाय के बरक फिल खलाय जाखा सिनि बुकुक सं अमाहाय के सिनि सार सिकेनो बरक उइन खलाय रहरका आमबागि बेलायखनो बरक नां हामबाया फारो ai जरानि बागै तिनिखे बेलायनो जों खातंमानि दिन तमानिखे के जों 35 बছर महारानी चेलागां वो जों सिनि त्रिपुरा सारनि बागै गलजाक तमानि जरावो सिनि सिके सार आरो गप्लाय इंगै फाइमानि बनति जों बेलायखे तिनि खातंग लायै सिनि बुकुक सिनि TWF नि सामं तानाय र स्ट्रं के सामं तानाय र बरके बरक बहायनो सारनो बरम रलाय फैखा बरक बेलायखनो खातंजाक बेलायखनो तंथौजाक आबनि बागै आं बरकनो बो हामबाय रवो बरकनि लगेव आंबो हायनो आजरावो सामं ताङैखा सेंट्रल नि इंगै बेलायखनो जों कष्ट मानखा हायफानो जों कष्ट माननो ताबखौ पगैनो थांखा तमानि के जों गप्लाय मानि बागै आन बाय बरक बहायनो तिनि सारनो हामजाक मानि तंथक मानि बरक बाय सार बाय शेयर खलायलाय फैखा आबनि बागै बरकनो हामबाय हायनो हायरवो दै बाहायनो जों बुसकांनि बिसि इलेक्शन रकनो जों क्राकखे खलायलायनै अबहाय जों वान सगैनो जोंनि याप्रि सेलायै दं आसुकनो हामबाय স্বাদে ভরা ঘিয়ের সুবাস লংতরায় কি ভালো খেতে শুদ্ধ ঘিয়ের আবেশ ভরা লংতরায় অপূর্ব সুগন্ধ পুষ্টি ভরা ঘিয়ের খাবার কাওয়া ঘি প্রিয় সবার লংতরায় একেই বলে বিশুদ্ধ ঘি বিশুদ্ধ ঘি নাম মনে রেখো লংতরায় লংতরাই ঘি রোজ খাবারে তোমাকে চাই লংতরায় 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 Class 10, 12 pioneer ba oe kya kotma kaham. China Group of Institute Bangalore to free admission. 3 eligible students ba oe government scholarship puri anai. Roni courses available to GNM and BSc Nursing, BBBSc, MSc, Paramedical and Pharmacy, BBA, BCA, BCom and MBA. College fee ni ba oe hinke na wana ni nayak mani ke government scholarship by na pore mai nai. Hostel fee moha 4500 monthly mari nai. Seats soha limited and ba oe Dai free na number contact khedi admission la rodi.